नै लोगोफोर बैसागोनि दै गाखिर सिरा मिस्ति जानोसै जोंहा बायना लाबोनायसो लोगोफोर न'आव बानायनाय नङा आंनि इयो रानदो होजोबदो दे खिनिखौ जाबाय आं होनांला चकलेट खामनो लाबोदो नोङो है बाहेरायाव जाहैनोसै आंहा खामसालियाव जिरायनो नो गोथाव जाखांबाय आंबो दै गाखिर सिरा मिस्ति बैसागोनि जाबाय दे ना बैसागोखाय जाबाय दोनहैनोसै आं खुरिया आंबो जाखांबाय गोथावमोन ना खुंखाखौ एवखांबाय आरोना लोगोफोर जाबायबो सोरबा सोरबा ओमफ्राय नै आंहा दासो नायफैदों आइया एवदोंमोन आरोना लोगोफोर खुंखाजों लकेल दाउ बेदर ओमफ्राय नै हायखाबायबो ओमफ्राय सोरबा सोरबा जाबायबो नै नोंनिया नै मानिनो नोंनो बेदरखौ बांसिन होलायथारबाय नै माया नै गावा माबा बेदरखौनो दरसे ना दरनैल' लाबाय नैयाव दंबावो नांबावगौबा बेदरा जाबाय सोरबा सोरबा माबायदि एसे जानो नायनि लकेल दाउ खुंखा बारा गोखा जायाखैना खुंखाखौ जागोन ना जाया नोंलाय गोथाव मोनजादोंबा जा आं बेदरखौ जानि र' बेदरखौ जानि टेस्टि जाथारदोंना खुंखाजों दाउ बेदर एवनायखौ जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो ओंखाम जानो नागिरबाय जारिजों दाउ फुदुंनाय जारिजों दाउ ओमफ्राय मोनसेया थाइबेंजों दाउ आं जाखांबाय आंनि बानलुआ गोसा जादों माथो बानलुआ गोसा जादों माथो बानलु सिब्रुआ दहाय आं प्लेटाव दोनना दोन्दोंमोन बाबाया जाखांबाय दायो जों जागासिनो बानलुआ एसे ज्रो ज्रो जादों ना